गिथाव बाथाव आयेननि बेरेखायै अन्थाइ बाला बिटिसिनि सम्पदखौ जावखांनाय आरो बेनि उनाव सिन्डिकेट। सिन्डिकेट आरो बिटिसिनि सम्पद बाला अन्थाइ खनि मुवा बेसाद जावखांनायजों बे बाराव ज' जानानै मावदों गिलु बालु आयेननि बेरेखा। नोंथांमोना जोंनि ड्रोनजों खेबनाय भिडिअखौ नाय, माबोरै गिलु बालु अन्थाइ बाला खनि मुवा बेसादखौ जावखांदों। नुबायना नोंथांमोना जोंनि बे ड्रोनजों खेबनाय एक्सक्लुसिव भिडिअखौ। खेरखेराया बिटिसि हाग्रा बिफानखौबो गिया बिसोर रावनिबो खौरां बिजोङाव गोसारनायफोरखौ। नंगौ, बिटिसिनि दाब दाब ओनसोलाव आयेननि बेरेखायै अन्थाइ बाला जावखांनायजों लोगोसे रायमना रेन्जआव आयेननि बेरेखा गिलु बालु अन्थाइ बाला जावखांनायनि अजद बेरखांदों। कसुगाव हाग्रा खोन्दोनि बाहागो रायमना माहारियारि हाग्रामानि रायमना रेन्जनि सिङाव थानाय कासियाबारि, आलिनगर, पाखिहागा आरो संकस ओनसोलफोराव आयेननि बेरेखायै खनि बुरखांनाय खामानिफोरनि गोख्रों अजद सोराङाव फैगासिनो दं। जायगानि सुबुंफोरनि अजद बायदिब्ला बे रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलफोराव आरो बेनि खाथि खाला गोबां बिबांनि अन्थाइ आरो गुबुन अरन सम्पदफोरखौ आयेननि बेरेखायै जावगासिनो दं होननानै खौराङाव मोननाय जादों। अजद होनाय बायदिब्ला आयेननि बेरेखायै जावखांनाय मुवा बेसादफोरा रोगानायाव लोब्बा थानाय साफ्रोमबो डाम्पार ट्राकनिफ्राय मोनसे सिन्डिकेट हानजाया 1200 रां बुथुमगासिनो दं आरो बे सिन्डिकेटआव लोब्बा थानाय सुबुंखौ सादिन बसुमतारी होनना मिथिना मोननाय जादों। सोर बे सादिन बसुमतारी? बे सादिन बसुमतारीया सोरनि बरादाव बेफोरबायदि सिन्डिकेट सोलिगासिनो दं? आयेननि बेरेखा खनिनि खामानियाव थोंजोङै लोब्बा थानाय आरो हेफाजाब होनायनि दायाव रायमना रेन्जनि रेन्जार पबित्र दासनि हेंथायैबो बांसिन गोख्रों अजद होनाय जादों। जायगानि सुबुंफोरा दाबि खालामदों दि डाम्पारनि थांलाय फैलाय आरो दिहुननाय खामानिफोरखौ नुनो मोनदोंब्लाबो हाग्रा बिफाना बेफोरनि सायाव आयेननि बेरेखा हाबाफोरखौ होबथानो थाखाय जेबो राहा लामा लायाखै। बे थासारिया थागिरिफोरनि गेजेराव गोबां जिंगा सिखांनाय सोमजिहोदों, जाय सोंथि खालामगासिनो दं दि हाग्रा बिफाना आयेननि बेरेखायै खनिनि जावनाय आरो खौरां मोननाय सिन्डिकेट खामानिफोरखौ मानो दासिमबो होबथायाखै। बे जेंनाया बिफाननि सिङाव इसिङारि सोमोन्दो थानाय एबा नेवसिनायनि सायावबो सन्देह। आबहावा रोंग'साफ्रा सांग्रांथि होदों दि रायमना नेशनेल पार्क आरो बेनि खाथि खाला दबथायनो हायै खनिया ओनसोलनि लोरबां आबहावा आरो हाग्रानि जिब जुनारफोरनि थाग्रा खुलिफोरखौ गाज्रि रोखोमै खहा खालामनो हागौ। रायजो राजाफ्रा दा थि खामानिनि थाखाय हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म फारसे नोजोर होदों आरो गोख्रों राहा लानो खावलायदों। नंगौ, बे समाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म बिथांनि सायाव गोख्रों बे समाव खावलायदों दि थाबैनो बेफोरबायदि रायमना ओनसोलाव आयेननि बेरेखायै अन्थाइ बाला जावनाय आरो माखासे हाग्रा बिफाननि खनि मुवाफोरखौ सिलिंखार खालामनायखौ थाबैनो दबथायनो थाखाय बे समाव गोख्रों अजद दैखांनानै खावलायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों।